जों माने जोंनि बे आलादा हादोरखौ सोरजिनायनि थाखाय जों नांलांगोन। गिबियाव नोंथांमोन मिडिया पार्सनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि नायगिरि गासैनिसिमबो अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा जिल्ला हिसाबै सेथि टार्मिनेटिं कनफारेन्स खुंनो बेयाव दिनै आखायाव लादों। दा बिनि गेजेरजों जोंनि जिथु 2022 मायथाइ 1 मार्चआव दाजानाय बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै सिफायनानै जों गोदानै दिनै दाफुंना लानो हाबाय। बे कमिटियाव जोङो बिबानगिरि हिसाबै अनिल कुमार बसुमतारी बिथांखौ आफादगिरि महरै सायख'ना लानाय जायो। इट्स माइ सेल्फ। ओमफ्राय नेहाथारि हिसाबै जोंहा मोननो हायो बिथां बिन'द रामसियारि बिथांखौ आफादगिरि नेहाथारि जों माने सानैबो बाक्सा जिल्लानि अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाव सायख'जायो आरो जों गोसो गोथारै बिबानखौ गनायना लायो आरो जोङो बे बिबानखौ मोननायनि उनाव जोंनि बड'लेण्डनि अल बड' एक्स-भलुन्टियार फर्सआ जिथु नाजानाय बेखौ जोङो जेसे हागौ गोसो गोरबोजों मावलांनो नाजागोन आरो इयुनाव जों जाहाथे साक्सेस जायो। बेखिनिखौ भलुन्टियार फर्सनि गुबै थांखिया मा होनना फोरमायगोन? जोंनाथ' अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बैसोआ बाबेनलांनायनि उनावबाबो जों दिनै आलादा हादोर बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जांख्रिफिननो आखायाव लादों। नाथाय बे जांख्रिनायाव जोङो माने डेम'क्रेसि भाबै आवगायलांगोन। बेयाव नन भायलेन्स आरो नन पलिटिकेलिस्ट। जों रावबो राजखान्थि हानजाजों लोब्बा गैया आरो जों गोदोनि बायदि थांगोन थखन सिखा जों माने जोंनि बे आलादा हादोरखौ सोरजिनायनि थाखाय जों नांलांगोन। जिहेतु बर'नि गेजेराव मोनथाम गोरोबथा जाबाय BSC आरो BTC आरो BTR, बे बर'फोरनि थाखाय थोजासे नङा नामा? मा बुङो? जोंथ' बे बुस्थुखौ बुंबोबाय थादों अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै। सुक्तियाथ' थाखो जाबोदों। 1993 मायथाइयाव BSC एकर्ड, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड, दिनै फैयै नै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु BTR एकर्ड जाबाय। जों नुदों मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि आलादा हादोर जिथु सिमां बड'फानि जिथु सिमां बेयाव जोंना हाबदेराखै आरो जोंनि बर'फोरनि जाय माने गोजाम सिमां आलादा हादोर बेनि गेजेरजों जोंथ' माने जेबो माने फिथाइ थायनो नुवाखै। नंगौ काउन्सिल मोननायनि उनाव जोङो बे मोनथाम काउन्सिल मोननायनि उनाव बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों निस्सय BTC ओनसोलाव एसे डेभेलप जादों। रांखान्थि भाबै हक माने समाजखान्थि भाबै हक बा जोंनि हारिमुयै हक जिखुनु बिथिङाव जों एसेबाबो आगोलनि तुलनायाव डेभेलप जादों बे सैथो। नाथाय जोङो आलादा हादोर सोरजिनो जों जुदि हायाब्ला बर'फ्रा आलादा हादोर मोनाब्ला माब्लाबाबो जोङो गोजोननाय नङा आरो थांना थानाया इयुनाव बिराद गोब्राब जागोन। बेनिखायनो जोङो अल बड' एक्स-भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै आलादा हादोरखौ जोंनो नांथारगौ बर'फोरनो। जिहेतु नोंथांमोना डेम'क्रेटिक हिसाबै मा बायदि हाबाफारि लानानै दङ खालामगोन? जोंना डेम'क्रेसि हिसाबै जोंथ' दा भारत संबिधाननि जिथु माने खान्थि बे खान्थि आर्टिकेलफोरखौ लानानै जोंनि जिथु मोन्थाय दं बेफोरखौ लानानै जों आवगायगोन आरो जोङो माने डेम'क्रेसि भाबै माने जेसेबां माने जोंनि आन्दलननि माबायाव धरना लागोन अबा जोङो माने बिदिनो DC अफिस हक मालाबा स्टेटआवबो जोङो माने गुवाहाटि दिसपुराव थांनानै धरना होनो गोनां जानो हागौ। दिल्लीयावबो जोङो मालाबा जन्तर महराव थांनानै जोङो धरना होनो गोनां जानो हागौ। माने समायनि थिननाय लेखायै जोङो डेम'क्रेसि भाबै जोंनि हाबाफारिखौ लांगोन आरो जोङो संबिधाना जोंनो मा राइट्स होदों मोन्थाय होदों बिनि आर्टिकेलफोरखौ जों फल' खालामनानै जोंनि आलादा हादोर सोरजिनाय बे हाबाफारिखौ लांबाय थागोन। डेलिगेट सिटिनि गेजेरजों दिनै मा सावरायनाय जाखो? डेलिगेट सिटिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों माने जों जिथु दिनैनि फार्स्ट टार्मिनेटिं कनफारेन्सखौ जोंनि बिबानगिरिखौ जोङो जोंनि अपेन सिटिंआव हगाराबासिनो माने जाहाथे बि अपेन सिटिंआव हगारबा हयथ' एसे गुलाय गुजाय सोमजिनो हागौ होननानै जोङो माने
डेलिगेट सिटिंनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो आनसलिकनि बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि जोंनि बाक्सानि बे बिथांमोनखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों जों नैबे मोननै बिबाननि थाखायल' बे डेलिगेट सिटिंखौ जों लायो आफादगिरि आरो नेहाथारिनि बेलायाव